फैलायबाय जोंहा नै मोनसे लोगोफोर माबा पुजा बाथौ पुजानि फैलायबाय जोंहा नै इसिनावनो होगोन इसिनाव बै नों दा मालिकआ हा नैबे नैसिनाव हा मालिकआ लोगोथो सोरथो थगायबावो नै मालिक नङा होननानै सिरिन सालामि होगोन आरो ना खांख्ला गायलायगोन दामगोन जों खाम सिफुं मैगंहाय मा मैगं हागासिनो बेसे बुरजा जागोन दा मानसिफ्रा मा संदों इयावलाय मानसिफ्रा फैथ'वाखै ए बावनायनि संबाय नै गोथै गोथांनि बेदर दाउ मा खालामदों नोंथाङा खाथि जिरगासिनो माबा खानो माबा टेवल जिरगासिनो बिसोरनो जाखिनि नुदों बिथांमोनानो बेलाय माथो खान्दा खान्दा अ माबानि सिरिनि जेबो मोनजाथाराखै नामा औ माने जोंना मावग्राबो मोनजायालै मावखांनासो मोनजायो सिरिनि माबा हैगासिनो जोंहा नानिया होगासिनो नानिया माबा मोजां मोननाय दंनो बेखायनो मोखांखौ देखायाखै हौवाजों रायजानो गिनानै अनला देगासिनो नै अनला बैयाव अनसारिनो बैस्रा मा हादोंथाय नोंस्रा हागासिनो था हागासिनो था हादों ओमफ्राय बेवहाय मा दं अ दै रुदों अ दै फुदुंदों ओमफ्राय डाइरेक्ट होसनसिगोन माइरंखौ बुरजाथारलै थायाबो आरो हांसोबो दंबावोसो नै हांसोखौबो दा बुथारगोननो औ र' दाउ बयलारबो दं देखायनो नै बयलारा बेनो नै नेउन होबाथाय बिदि माबा नांगौ बिराद थालिर नांगौ बे जाहुवा थालिर जाहुवा नै सिरिना नै इदि बाथौनि बेयाव अनसारिगोन आरो नै देगासिनो जोंना नानिया मा नामथाय दानो बुरिबायमोन आरो नै नोंथांमोना नाय दानि सिख्लाफ्रा दसेनो बुरियो नै सेस जानायनि थाखायनो जाजोब्बाय आरो जानायनि थाखाय जानाय लोंनायनि थाखाय मासिखौ हनै आयौ लागावगासिनो हनै दाउ होसोग्राफ्रा आया दाउआ गजोब्बाय दाउआ गजोब्बाय आयौ हाग्राबाय नै मोनबायबो दाउ होसोग्राफ्रा देन्जारलै होसो ओइ नै सासे बैयाव दंहैयो ओमफ्राय हारसिं बिहा होसोदो होसोबायनो होसो नानि होसो ओइ बारसिनबाय मोनासै बाग्राय बिदि मोनो बाग्रायनो बारसि अ सोरबा मोनबाय सोरबा सिख्ला गथ'आसो मोनबायनो Serlableh. Serlabo. Mau gelus nih.
Sira. Ma, kamu jangan duduk di sana. Siang tangan. Saja New Year. Hah? Oke. What are you doing?
ओमफ्राय माइरंखौबो खरसाजों ओमफ्राय नोंहा बेखौ नागदासिम फाफ्लबान ओमफ्राय नानि गेदेरा ओरै नों एदा उनाव था बै आइया आवगायाव फै मानसियाव सारना दा Sampai bukan jinsin mana ya dalewan ni. Daular gasnya naik. Oh, bisa mana mama daular gasnya? Nak kasih. Kasih. Daular kasih kan? Daular kasih mama dah. Ini kolektor dia kasih ni. Wow. Dia jangan jangan kayu ada. Daular kasih. Zanba pun. Kamu nak? Danger. Mana mulai juga? Aijing kan lagi mulai je danger kah? Bodia ke thos saya. Bodia ke thos saya. Ar boiler le bodang ke boiler. Boiler ah. Lada, ikut ke? Ikut lagi. Siapa lada? Acha.
आइलोंनि दाहालजों माबाजों बेजों बुब्राबनायमोन बे मोसानाय बारनानै मोसानाय सारियाव गिदिंनाय बे जाहैबाय फार्स्ट आइलोंनिफ्राय दाहालजों बेजों लानानै बुब्राब बुब्राब बारै बारै मोसालांनाय बे बेद बुनायनि बे जाहैबाय आइलोंनि आइबार नालाय आवसार नामा बुजिले Maligala sauce. Gas deh. Tinggi.
Korea mau Korea. Nongkamnya nih nongkamnya macam mana dia? Yêu juga. Macam dia. Serius, aku udah pernah nasi. Bila, segera. Piring selai. Piring semua. Ini lauk sendiri. Sepulai bay, les nama. Sang terkau. Sepulai bay, les nama. Dai taruh baju ni. Dapat ramen setuna.
Setengah hadun sudah. Gila jatuh lah. Sangat cepat masa denggo. Ini. Bisa golesnya mah. Boleh dapet ini kan? Ini yang kalah dia masuk. Sudah. Jangan cepat masa denggo. Itu sekarang. Bongli basil semua. Ring hay na. Urgen nufra nasiku komsi nuju. Mare. Mana? Dislike cuma segenda. Jangan nak kadang muya hai, kasihlah zona. Nusuk terasa lah, kumsi ni. Nusuk mah kumsi ni. Hah? Kacau ke ni? No. Hey, lagu WhatsApp saya. Hah? Suka. Naik macam mana naik dah? Kasih boleh sah. Musarin terane lah sah. Kotor video ni. Ini apa baca bayi ni? Oh ni. Jangan singgus lagi kena. Bila kalang sebaik. Salam kuat di kira ni. Bila yang sekelana. Kotor musak deh sekelana. Saya sekarang dia. Sebaik dah semua.
Sebaik dia. Dia nơi. Ayo. Saya lah sao. Này बिथाङा खेबदोंमोन बिथाङा जोबोर साबायखर थाबाय बिथांनिसिम साबायखर जासिहरनाय जाबाय Thank you. Thank you so much. बिनानावखौ अननानै सोरबाफोर साबस्क्राइब खालामना हो फुजायाथ' जोब्बायानो नै दा बेसरल'सै बेखिनियानो नोंथांमोन आच्छा नोंथाङा अबेनि हिनजावखौ गोमाजाखौ अबावमोन ओमफ्राय माबोरै खारखो जेनेबा हिनजावा माबोरै खारखो मा खालामनोब्रा नै आयै दुखुथिया जों बथन मोननो खालामबायब्रा ओइ आया दे जाबाय दे बिथांमोनावनो होफैदों नै खाजाबाय दुखुथिया जाबाय हिनजावा खावब्लि आयै एकदम क्या मोजां खाफाल बिसोसो एकदम खावलाय जारौराव बिखा फांदांदां अजा मानसिनाव बिदिनोलै रावबो फैला बैथालाया गावहाल' जायो होनो सिबाय बोरायबाबो बिराद गोसो दंमोन सिबाय दे मोनफिनगोन दे आं बोर होबाय मोनफिनगोन दे थाबैनो मोनथों बयबो बोर हो बिथांनो जौगासार जालांनायनि गोजौ फारसे हिनजावखौबो मोनफिननायनि औ नुहुरलालै खोमसिथार बयलार आलु नै संग्राफ्रा लागाव बोरो नोङा आरो नावलाय नै बिसोरबो नै बिसोरनो संग्राफ्रा दाउला खासिया माथो हनै माबा थाबो दंनो नै सामब्राम एवदों दाउला खासिनो हाब खासिया माबायदिलै बेलाय ए खासिया बिदिसो जायो नै आच्छा बै गोमो गोमो मेजेम आच्छा बेबो आरोखि बे मेजेम बे गोमो गोमो मेजेमनो ओमफ्राय नोंसोर मेजेम जायो ना मायो मेजेम जायो बिराद मेजेम जायो नोंसोर दाउला खासिनि नै हालालै बिसोरना जोंहाथ' गैया मिरामिससो जोंना मिरामिसानो मोजांलै बिसोरना नै बेखायनोथ' हिनजाव जेबो जायै लोङिखौ नागिरगासिनो आङो गैया नागिरना होनोबो हाला रावबो दानि जुगाव मोनलानोबा नंगौ आया नोंलाय नों सुखुआ मानि थाखाय सुखुआ आच्छा बेयाव बेखौनो जा रागा जोंनिया आलासि जायोबा मोनजायो ओंखाय हरनो बायो बेखायनो नोंबो होमबालाय बिदिबाथ' मिरामिसनो हरनाय नङा मिरामिसनो हरनाय नङा बिसोरो ना